टप सिटी क'क्राझार कलेजाव बाहागो लाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां गुरु सार डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार रिटायार्ड प्रिन्सिपाल बे कलेजनिनो आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि मानव गेदेर प्रिन्सिपाल सार जी.के. भारती बाहागो लानो हानाय सार साबायखर थाबाय सारनिसिम गावनि सिनायथि थेंक इउ सार सारनाबो इखौसो लागोन साराबो इखौसो लागोन सहागोनलै बावबाय थानांगौना जागोन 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 जाबायलै थांफाला 이거 되게 나도 같이 오고 가자는 말. 아니구나.